हेलौ खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि अननाय जासिहरबाय आहा माबा सागानाया मोदोमफोराबो आराम मोनलायबाय दायो बाहाय एसे साबायनो हानाया एसे जालांदों माने एकदम अखा फैनायमोन आरो दाखालि देवबारे मा थारिखमोनथाय वान अक्ट'बर टु देवबारनि 4 थारिखआव अखा फैनायमोन आरो एकदम बारा नारसिन होबाय बाब आङो बिराद गोग्लैबाय आइथावबो बुंनाय जादोंमोन आरो आं खिथिगोन आरामालाय आराम मोनलायबाय दायो गासिगोन